부부가 가는 와카라네 군나그는 키무가미노 타는 하라네 산치부 타는 하라 인민부 타는 하라네 안노당시 내오라우 뿌라우 파글파글 타는 하야 아야 악마다 그걸 키무가미 고통이 미마사만 시그나마 아예 비마 사는 그 시구양 아무리 나보고 토벌고 이씨는 마사만 개야 수카야 누구랑 칙시 가운이 고토바부 부근 가나 탄그랑 아우 토한크 흡ser바 싱그레 랑나나기리 마 카 소리그랑 허와 소와 고토고 탈가나니 까시그 카나 탄그랑 안디니 립 감사와이 군다가버 키무 간생 아예 수구이네 serba insan manusia kalam babi sepilikman kibu kengangku berbeda kalam dengayo suguini anda mak kalamne antu sonsobin keberkimukan imekangku menanya hana nola no 당근 띵인 당근 당근 Salah mendengna आं ओंखाम संना होया गाव गायाल' हारसिं संना जानाया मोनदोंना दा आंजों जिनाहारि खालामजाबायना रागावनो नों जुदि आंनो ओंखाम संना होनायमोनबा आं नोंखौ बेफोरबायदि खालामामोन बेफोरबायदि खालामनाथ' बादो नोंखौ दांनानै थाङामोन आं थेवब्लाबो माबा बोरैबा मोनबाय दं आं जबरदस्ति खालामबाय नालाय जबरदस्ति खालामनो गोसोबो गैयामोन नाथाय रागावसो खालामदोंमोन आंथ' एसेबां रागा फोजोंनांगौ फुल जाबाय आंनियाबो आं मानसिया सिखावबाबो गुन्दा नङाना बेनिखायनो बोरैबा मोनदों हिनजावबाबो थाबसो नांसिगोन खोनालै आं जबरदस्ति गाज्रि खालामनाया नाङा खोनादे आंनि हिनजावसो बियो जाबाय दे आरो माथो खालामबावनो रागावनो खालामफ्लांबाय आंबो जेखिजाया जोंफोर सानैया दा बिमा बिफा जासिगोन आं बिफा लाफाथा बिमा बिदिबाथ' मोजाङानो जागौमोन र' ओमफ्राय मानसियालाय अबाव थांखो लाफाथै आया बे जाम्बि लाफाथियालाय अबाव थांखो ना गाबगासिनोसो मानसियालाय आंबो रागावनो बेफोरबायदि खालामफ्लांबाय दानियालाय मा जाबावनो जेखिजाया बिमा बिफा जासिगोन दे जोंफोरो लाफाथै अबाव थांखो न' फै ना फाग्लियालाय अबावबासो थांबाय रागा जोंनानै फाथै बांद्राय रागा फोजोंनायखायनोथ' बेफोरबायदि खालामजाबायना फाथै आया बे हाग्रायावलाय मानो उन्दुना थाखो नोङो नोंलाय मा घन्टानि नांगौ घन्टाना खिबुआव लेवार हाबजाबासो मोनथिगोन र' आंनि खिबुआव लेवार हाबनो हाया मोनथिबाय आंनि खिबुआ देन्जारसो नयसो हाबजाबासो मोनथिगोनलै गथ' आंखौ माथो होनाङा पापिसाला गुन्दा फाथि नों मानो आंखौ रागा फोजोंबाय थायोलै आं नोंखौ एसेबां अनो नाथाय मानो अनबाबो अनजायाब्रा मानो रागाल' फोजोङो नों बायदि मानसिखौना आङो लाइफआव अननो हानाय नङा अनाबो साला नों आंखौ दिनै बेफोरबायदि खालामदों आं नोंखौ नागारा नों फाननांगोन एम्फु नांगोन नोंनि खिथुआव मानो बेफोरबायदि खालामखो नों आंनि जिउखौ गोबोरखि मोखां आंनि एसेबां मोजां जिउखौ नोङो थेर बेथेर खालामजोबना होबाय सैमानि जात साला भिखारिनि जात नोंहाबो फाननांगोन थां आंखौ बेफोरबायदि खालामनाया 300 फैसानि थाखाय नों आंखौ दिनै हाबाबो खालामबाय सिनाहारिबो खालामबाय नों बेफोरबायदि खालामनाङामोन 300 नङा 500 होगौमोन आं नोंनो नोंनि न'आव थानो हाला आङो सानसेबो दसेबो 1 मिनिटबो थानो हाला आं थांसै आं न'आव थां हारा सिफाय जाखागोन नोङो सनसपित नोङो आंखौ बेफोरबायदि बुंबाय थानाङा दे आंनिसो गोसो बुजाबाबो थेवब्लाबो नों बायदि मानसिजों थानो हाला आङो मा दंमोन नोंनाव जेबोआनो गैया
나 사크리안 동을 나 바크리안 동을 나 모호란 동을 파스팅 제를 군다 시카오 나가 레이안은 나가 내 인바시 흐와 나가 내 라기바 부르냐는 퇴근하네 앙세리 앙킨 또 노아오 앙크 울라이 나가 먼치바이 토이빠브 आरा सिबाय जागोनलै नोङो लाफाथो मानो बेफोरबायदि नोङो मानो एसेबां अख्रा दाथ' आरो जोंफोर सानैया बिमा बिफा जासिगोनसो 토이빠브 비마 자야 앙을 जोनोम जाथों र' नोंनि गथ'आ ओरैबायदि बुगोन आङो एया गाव गायनि गथ'खौनो आंनिल' नङाना नोंनिबो गथ' गोबोरखिमोखां 첩 जेखिजाया आं नोंनि गथ'नि बिमा जाया आरो बायसेन्स जाफ्लांबाबो खेबसे बुखागोन आं गोसोआव लाखि आरो आं बुंदों दे आंखौ थैबाबो लायनाङा आया लाफाथि ओइ ओइ खोनासंदोंना आया है थांथोलै बुजाथोंसे नै फैसा बिहरनो फन खालामलायबायानो आं दा मा खालामनो जुदि न'सिम नागिर फैयोबा मा जागोन आं गाबोन थांसै बाहेराव थाङाबा जानाय नंला नङाबा न'सिम फैथारगोन बिसोरो 30 लाख मानि आं रावनोबो मारिनो हानाय नंला आं बेनिफ्राय थांनायानो मोजां जासिगोन नाथाय आंनियावथ' दा थाइसेबो फैसा गैया आइनियावनो बिनि र' आइनावबा दा दंना गैया आयै मायो आबा आइलै फैसा दङबा हरनाय 10,000सो आंनो मा 10,000 औलै आयै इमारजेन्सि थारमोन मानो आबा मानो नांगौ मा होनना थगायनांदा मा होनना माबा आयै आंनि लोगो सासे एक्सिडेन्ट जादों मा लोगो एक्सिडेन्ट जादों औ आयै सोरो नोंनि लोगो एक्सिडेन्ट जादों बबेनि लोगोआ दा माबा अरगें मा अरगेंआ एक्सिडेन्ट जादों बोरै जाखो बेलाय एक्सिडेन्ट मोनथिया आयै जिखिजाया 10,000 फैसा नांगौनो आंनाव बिहरदों आयै हरना 10,000 अननानै गावनिनो फिसाला साननानै हरना आयै आंनि लोगो मानि नोंनिबो फिसाला आंनावथ' दा 10,000 मानि फैसा गैया आबा 5,000फोरल'सो दङ मा 5,000 फैसायालाय दङमोन आं आरो गांजेमा गोसोम रानि आयंनोबो 5,000 होबायना गांजेमा गोसोम रानि नङाबा हरथ'लाय आइनो आइया नोंनो दिहुनना होगोन दे साननैसोनि उनावनो होगोन दे दा फैसाखौ नांथारगौनो इमारजेन्सिथार हरनो ना फोजोंसारा दा आं न'आवसो हरनो नागिरदोंमोन आङा दे नों एबारखिनिखौ न'आव हरनाङा दे आंनि लोगोनिया दा इमारजेन्सिथार फैसा नांथारगौनो दा आंनावबो एसे हेल्प बिदों आं जुदि होनो हायाबा एसेबो हरना गांजेमा गोसोम रानि साननैसोनि उनाव लाफिननो हागोन दे दे होमबालाय आयं होनोबालाय हो आरो दे होमबालाय जागोन दे इसोर भगबान गाबोन होमबा खारनोसै न'निफ्राय आंनि 5,000 गांजेमा गोसोमनि 5,000 लानानै खारनोसै आं थोगोन दे बेखिनियानो ओजों थांनानै बेखारथ' थायाना आङो खामानि मावना जानांसिगोन 30 लाख मानि दार सोखोनो हानाय नङा आङो बिसोरथ' आंखौ केस होखागोनलै ओहो जेलाव थाया आं जिखिजाया मोनबाय दे 10,000 ओमफ्राय दा आबा हस्पिटालाव दं नामा औ आयै गुवाहाटियावसो लांदोंनो दा मानसिखौ ओमफ्राय नोंलाय दा थांगोन नामा औ आयै आं थांगोन दिनैनो थांगोन थां फैसाखौ लायथांनाय दे होमबालाय जागोन दे लैथोस्रि नोंनियावबो दङबा होआखै मानो 1,000 आंनियावथ' दा 1,000 मानि गैया 1,000ल'सो दङ ओमफ्राय दा आंनोबो नांगौ आं 500 हरगोन दे जागोन 500बाबो 1,000सोबाबो हर दाथ' बेनो 10,000जों जायाना गोबां फैसा नांगौ दा बांद्राय जादों नामा इबा एक्सिडेन्टआ औ बायदोंनो हारा सारा बायजोबदोंनो हाराबो बायलायदों दाथ' आरो गोजां बोथोरजों खम सादों नावना खानानै औ नंगौथ' आरो गांजेमा गोसोम रानि थां नोंनि 5,000आबो लायदो आं नङाबा फाब नांगोन बासा होआबा औ फाब नांमारगोन न' नांगोनथ' आरो एसेबो जुदि हेल्प खालामाबा होमबालाय आं लायनि र' आदा औ थांलाय होमबालाय आंबो आंनि 500खौ लायनि थांलाय आं थांसैयानो दसे थानानै नोंथ' दा गुवाहाटियावसो खबर लानो थांनांगोन औ बेनिखायनोथ' दा आरो गोबाव जागोन दसेनो मोनायोना थांसैयानो आङो लायनाय फैसाखौ लायनि र' आदा थानो थाङा दा नङाबा मोनामारगोन सरि दे आं नोंसिनिफ्राय फैसा थगायनानै लांनोथ' गोसो गैयामोन नाथाय मा खालामबावनो 30 लाख फैसा दाहा नांना दं आं दा 30 लाख बोरै सोखौनो आङो बिबादिनिफ्रायबो 10,000सो लांनो हागौमोन नाथाय बेखौबो आरो बेसां दुखु होबाय थानो नांला दे आरो बोरैबाबो मोनो बेखौबो सानबाथाय मा खालामबावनो दिनै जुवा गेलेनानै आंनि लाइफआ धंस जाबाय बिबारिखौ गारनो गोनां जाबाय न'खौबो गारनो गोनां जाबाय जिखिजाया आङो जेलाव थानो मोनला दे आं जुदि गाबोनो गोजान जायगायाव खानो हायाबा आंखौ फुरा केस होमारगोन बिसोरो आरो न'नि मानसिफोरनियाव फैसा बिफैगोन न'नि मानसिफोरा मोनथिनो गोनांबा सेसखासै आरो गाबोन फुङावनो 4-5 सिखारनानै थांखानोसै ब्लडनो खारनायनि अनगा जेबो राहा लामायानो गैला आंहा
न'आव थांसै आङो बुबा बुथोंसै हासपैबा सिफायथोंसै थेवब्लाबो आं गुन्दानि न'आव थानो हाला बे जुगानि सनसफिखौ खिमोखां गुन्दाया आंखौ दिनै मा खालामगोन न'आव थांसै आं न'आव फैबाबो फैला बेजों न'आव लाफाथि माथो लाफाथि अबाव थांनो नागिरदों लुदुमि ओइ पुचुकु आं गोबोरखि मोखां लानायाव थालालै नोङो गावगायनि हौवा लाइनाव थायाबा अबावथो थांनो नागिरदों नोंलाय न'आव आं न'आव थांसै थाला आं बिजानियाव बेसां बार बुंनांगोन नोंखौ हा आइया नोंखौ हारा सिफायगोन होननानै हारा सिफायाबाबो बिगुरखौबाबो एसेबाबो बिसिथारगोन नोंनिखौ सिफायदों थेवब्लाबो आं सनसफि गुन्दा लाइनाव थाया सनसफिदा मोजां नङालै आइया मा गुन्दा जाखो बेलाय सिखाव होनना मिथिगौ नाथाय गुन्दा होनना खोनाफेराखैमोन आं बियो गुन्दाथार गोबोरखि मोखाङा सिखावल' नङा मिथिगौ ना बेनोथ' मा गुन्दा जाखो बुंनाय बोरै खिन्थानो नोंसोरनो आं जोबोद लाजिनाय मोनदों बोरै खिन्थानो आंखौ सनसफिदा जिनाहारि खालामदों दिनै आं दा प्रेगनेन्ट जासिगोन गोबोरखि मोखांनि गथ'नि बिमा जासिगोन बोरै खिन्थानो आं दा खिन्थाया मानो माबा जेखिजाया गुन्दा दे बियो मोजां नङा खिन्थाना बियो आंजों उन्दुनो नागिरो आया नोंनि हौवा जाबाय नालाय नोंजोंनो उन्दुखागोन नोंहा गावगायानो नांगौ होननानै खारसनहैबाय बेजों हाबा जाहैबाय दा नोङो बेखौ गुन्दा होननानै बेफोरबायदि न' गारना फैबा जागोन नामा हौवा जाबाय नालाय उन्दुखागोन नों मा जाम्बि नामा मानसिया हा माबा नोंसोर माने एसेबो बुजिया एसे बेलेग बाथ्राया आया मा बेलेग सनसफिदा आंखौ मा सनसफिदा आंखौलै आब' बेथ' नोंनि दा हौवा जाबायना नोंखौ दांनोबो नागिरगोन उन्दुनोबो नागिरगोन नों बेखौ लानानै गाबबा न' गारना फैबा जागोन नामा आंगि माने नोंसोरो जेबो मोना आरोना माने बे गोबोरखि मोखां गुन्दाया आंखौ रेप खालामबाबो नोंसोर आंखौ जेबो मोना आरो दुखु मोना आरो नोंसोरो हा माखौ दुखु मोननांगौ जाखो नोंनि हौवा नालाय बियो मानसिया जाम्बि नामा आरो हाबा जायाबाबो बेलेग बाथ्रा मोनदेनाय नोंसोर सानैया हाबायानो जाबाय आखौथ' मा दुखु मोननायनि बाथ्रा जाखो बेलाय हौवा हिनजावफोरनि गेजेरावलाय बेफोरबायदि जाखायोनो माथो रेप जानाय होनना बुङाथ' बेखौ मानो होनबा नोंसोरथ' हाबायानो जाबायना ओइ लुदुमि जेब्ला गावजों जागोन अब्लासो मिन्थिगोन नोङो रेप नङा मा बियो आंखौ जबरदस्ति खालामबा मानो रेप जाया आं राजियानो गैयामोन राजि गैयैयाव बेफोरबायदि खालामबा मानो रेप जाया बुंनाय नोंसोरो हिनजावबो राजि जानांगोन हौवाबो राजि जानांगोन होमबासो बेफोर खामानिफोरखौ मावनो हायो नङाबा रेप जायो रेप आं राजियानो गैयामोन एसेबो होमबा रेप जायाखै माथो होमबा आंनिबोथ' एसे गोसो थानांगोन ना बेफोरखौ जोंलाय मा मिथिगौ जेखिजाया नोंबोथ' बेखौ गोसथोनानै खारसनलांदोंमोन ना हाबा जाहैदों दालाय बेफोरखौ बखिबा मा जानो नोंहा मर्जि दङ मर्जि गैयामोन जों बेफोरखौ मा मिथिगौ लाफाथि मा एसेबो बुजियाब्रा नों जाम्बि नामा सनसफिदा नोंनि हौवासो मिथिबाय आं बेखौ मोजां मोनामोन आंखौ बियो जबरदस्तिसो लांनानै हाबा खालामहैदों मिथिबाय नाय जोंफोरखौसो गुन्दी होनबावदो उल्थानो नोंसो गुन्दी जाखांदोंमोन खोना आंखौ थगायना थांलादो बेहासो खारसनहैदों सनसफिद हौवाजों सिखावजों नोङो पस्तायबा मा जानो थां हौवानि न'आव थांफिन जोंहानि न'आव थांनांला नोङो ओइ पुथिकु नोंनिल' न' नङा बियो आंनिबो न' आंहाबो मोनथाय दङ थांलै थां हारा सिफाय जानो लुबैदोंबा थांबानो जाबाय रावबो बिमाया गावगायनि फिसाजोखौ हारा सिफाया बिगुर बिसिया मिथिबाय नों ओरैनो सिगिदों आंखौ नोंसो आंखौ थांजानो बायो न'आव जेखिजाया आङो गोबोरखि गुन्दानि न'आव थाला आं गावनि न'आवनो थासिगोन सनसफिनि न'आ आंनि न' नङाबो मालाबाबो जानो हायाबो हारा सिफाय जानो लुबैमारदों खोना बियो आइजों फुरा साबुद होजागोन बियो दिनै आइजों मिथिबायना लुदुमि आब' नंमारगौबो दे नोंसायाथ' बेखौ बेसेबा रागा जोंना दंखायो आयु बुंबाबो बुजि मोना आंखौसो उल्था गाज्रि सानो नायनाय थाथोलै एसे बुजायथों
मायो आयै आंखौ दाब्ले आब'आ सकआव थांनो लोगो हमदोंसो आंनो फैसा नांगौमोनलै आयै फैसा गैया आंनियाव माबा आयै दाखालि बन फाननाय फैसा मा खालामखो आंनो नांगौ गैया दे आंनियाव जाय दं नों मानो एसेबां अख्रा जादों गैया होनबा मानि नांगौ बबेनिफ्राय फैसा मोनबाय थानो आंलाय दाखालि बन फाननायालाय माथो मैगं थाइगं लाबोबाय जानाय थाव लाबोबाय माला धोनि जागोन जोंहा मानो धोनि जाया जोंहा मालाय बेलेगफोरा जि धोनि धोनि मालाय गुबुन गथ'फोरा जाबायसि बुरजा बुरजा फैसा लांखायो स्कुलाव आरो मालाय मेथाइफोरखौबो जा बुरजा बायखायो चिप्स बायो मिमि बायो कुरकुरि बायो किन्डार जय चकलेट बायो आङो आरो नायबाय था गुबुननि जानायफोरखौनो चिप्स पेकेटसेल'खौनो बायना होनो हाया गावगाया मालाय बिसिना फैसा थाखा दं बेनिखायनो बुरजा बुरजा मेथाइ बायना होनो हायो फैसा होनो हायो आंलाय अबेनिफ्राय मोननो दा जानाय खरसाखौनो दिहुननो हाया आङो रागासो जोंलायलाङो आं मालाबा दा थाइसेबो गैया आरो हरलै माबा 10 थाखाबाबो 10 थाखाल' दंहाय 10 थाखाल' र' लायनि र' 10 थाखाल' मालायबा दाब्ले आब'आ दानो बुरजाथार फैसा लांखागोन आमदानि मेथाइ बायगोन माबा माबि बायगोन आंहासो गैया जायदम जाबायना नोंनिया औ जाबायमोन र' आंनिया दाब्ले आब' नाथाय फैसायानो गैया आंनो फैसाखौनो होआ माबा 10 थाखाल' होनो ओंखारदों फैसायानो गैयाबा अबेनिफ्राय होनो देनाय आङो 10 थाखाल' दङ दे जेबो नङा दे आं साहा दौगोन दे नोंनो दाब्ले आब' नों आंनो मेथाइ बायै होयो ओमफ्राय साहाबो दौवो आंसो नोंनो जेबो होनो हाया बापरे गिदिर मानसि रखम बुंथारबायहाय बा दे मालाबा दौनो हागोन दे दा नोंसा आयाबो बबेनिफ्राय फैसा मोननो दे जेखि जाया मालाबाफोर दौनो हागोन दे आंनो दौनो गोसो दङबा जायदम जागोन दे आइ मालाबा दौगोन दे दाब्ले आब'नोबो दाउ मानै दङ र' फाननो लागा मागोआव फाननो होननानै दोनदों आयै दाउ मानैखौ फानदो जागोन दे आइ मागोआव फानगोन र' एसे फैसा मोनसाबगोन र' मागोआव दाम जागोन ना हा मानैल' दंथारो होनबा फाननो लागा दङ माबा नामा ओमफ्राय देरथ'वाखै बे मानैयालाय फाननो हानाय जाबाय आरो 1.5 केजिसो जागोन खोना माने 1.5 केजि जागोन होमबाथ' जोंहा आमदानि फैसा मोनगोन माथो सेरसेयाव बेसेबां मोनगोन आयै 400-500सो मोननोबो हानाय आंबो बायथाराना मोनथियाबो जेखिजाया बिदिनो 500-400 मोननो हानाय दे दे जायदम थांसै मा जाबावनो दानिफ्रायनो फैसा बिग्रा जाबाय गथ'आ अख्रा जाबाय सम आरो बुजिबो मोनो सम आरो बेसेबा अख्रा आरो बिमा रांखावरिनि लाजानो बेसेबा गियो आङो मोजां नंथारामोनहाय बे रांखावरिया सिगांनिफ्रायनो बोरैबा खेस्रि टाइपनिखामोन सिख्लायाबोथ' मानसिया उदखिया रखममोन ओमफ्राय हनै हाबा जाखांनाबो गियानानो जायासै लोगोनि हौवाखौ सिरि गोसथुखुमाग्रा लाइन मारिखुमाग्रा हाबा जाखुमाग्रा बेथो फिसाजोआ बिमानि आखल लायाबानो जागोनलै इसोर बिमानि लानोसो गिसि आङो सोरबा सोरबि लायाबो देनाय थेवब्लाबो गिनाय मोनो आङो गथ'आनो माबा दानिनिफ्रायनो बोरैबाथार अख्राथार जाबायहाय थाहैनोसै जेखिजाया आं दिनै टेनसन फ्रि जाबाय दे दिनैफ्राय जेबो टेनसन गैला मानो टेनसन गैलालै नाबादि बावदोंमोन नामा नोंखौ सनसफिया दिनै मा खालामनायमोन बावदों नोङो माथो बिमा जासिगोन आयौ आं दा मा खालामनांगौ जाखो है बाल गथ' जाबा जाबाय आरो बिफानो हैना फैगोन जालारि आंथ' लाखिनायाव गैखाया आं गथ' सामलायनो हाखायाबो दरखार गैया रावनिबो गथ' सामलायनो माबा आइखौबो एसे गिनाय मोनदों आं सिरि न'आव हाबना थायो खोमानसिगोनालै आंनि रुमाव आंनि रुमाव सिरि हाबखुमाहैना थाहैनोसै आं हुब मारिनानै उन्दुना थागोन
बुबा बुथोंसै दे आरो एसेल'सो बुगोन सैमा साला नोङो न'आव फैदों नोंखौ आं दिनै गारनायाव गैया